दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 14 बोसोरारि खुंफुंनो रायदाव आफादनि मावखुलि बेखेवदों। सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि जथुम्माया। तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव फैगौ 2027 मायथाइनि 4 फेब्रुआरिनिफ्राय 7 खालारसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन दुलाराय बाथौ गौथुमनि 14 बोसोरारि जथुम्माया। 14 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मानि रायदाव आफादनि गाहाय मावखुलिखौ बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा। 14 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मायाव 10,000नि बांसिन थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन। बेनि गेजेरावनो आसामनि अनगायैबो सोनाब बेंगल, बांलादेश, नेपाल, गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो थान्दैफ्रा बाहागो लाफैगोन होननानै मिथिनो मोननाय जायो। दुलाराय बाथौआरिफोरनिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै गरेस्वराव जानो गोनां फेब्रुआरि दानाव जि 14 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ महासभानि बेनि थाखाय बानजाय आफाद दानाय जाखांबाय आरो बे बानजाय आफादनि मोनसे मावखुलि गरेस्वर टाउनाव दिनै जोङो बेखेवदों आरो आङो आसा लाखिदों बाव जोंहा जगाजगनि थाखाय मोनसे मावखुलि बिराद गोनांमोन। मानो होनबा आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ लोगो हमलायनो सावरायलायनो गुबुन गुबुन हाबाफारिनि सोमोन्दै हाबाफारि साजायनाय बेबादि गोनांथार सावरायनो गोनां खामानि थाबाय थागोन आरो दालाय आफादफोर दानायनि खामानिफोर दंबावो। बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो मावखुलि नांगौमोन। दा बे मावखुलिखौ जोङो नैबाव दिनै बेखेवनाय जादों आरो आङो आसा लाखिदों जोंना जि खुंगा 14 बोसोरसालिया जथुम्मा अधिवेशन बियो गरेस्वराव बिराद मोजाङै मोजां जालांगोन बे बाथ्राखौ आसा लाखिदों आरो दुलाराय बाथौ धोरोमारि रायजो राजा बयनिबो मदद आरो हेफाजाब नोंथांमोननि गेजेरजों आङो दिनै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरग्रोबाय। जों गरेस्वराव देग्लाय दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय थिक थाक खालामदों। बे लेखायै गरेस्वरनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै बानजाय आफादखौ दानाय जाबाय। बे बानजाय आफादावनो लोगोसे गुबुन दालाय आफादफोरखौबो दाखाबाय। दा जोंनि बानजाय आफाद आरो दालाय आफादफ्रा खामानि मावनो मोजां जानाय हिसाबै जोंनि फैगौ बानजाय आफादनि मावनो गोनां प्लेन पलिसिफोरखौ खालामनो थाखाय अफिसनि गोनांथि जानाय लेखायै जोंनि अफिस बा मावखुलिखौ नैबे गरेस्वर टाउननि इएनडि सकआव अफिसखौ लानाय जाबाय। दिनै जोंनि मावखुलिखौ बिटिसिनि मानगोनां EM महेश्वर बसुमतारीया बेखेवनानै होबाय। जुदिअबा जोङो जोंनि बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि MLA बिथां भिक्टर दासआ बेखेवनो गोनां खोथामोन। नाथाय बिथाङा एंगारनो हायै जाहोनाव गुबुन खामानियाव मुखुब थानायनि थाखाय जोंनियाव बिथांनि एबसेन्सआव जोंनि मानगोनां EM महेश्वर बसुमतारीनि आखाइजों मावखुलिखौ बेखेवनाय जाबाय आरो बे मावखुलियावनो जोङो दिनैनिफ्राय फुल सुइं खामानिखौ मावलांसिगोन। गुबुन गुबुन दालाय आफादनि मावथिफ्रा दिनै खायसे दालाय आफादफ्रा बिथांमोना बिसोरनि बाजेटफोरखौबो लानानै फैखाबाय। जेरैबा फुड साब कमिटि, पेन्डेल साब कमिटि, भलन्टियार साब कमिटि बिथांमोना गावबा गाव बानजाय आफादाव बा बिथांमोननि दालाय आफादाव बाजेटखौ बानायबाय। बे बाजेटखौ जोंनि गाहाय बानजाय आफादनो गथायसिगोन। दिनैहाय जों नायसिगोन आजावसिगोन बेबायदि। दा जोंनियाव फैगौ जि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय गासै 10,000 डेलिगेट्सफ्रा बाहागो लागोन। बे सानब्रैनि हाबाफारियाव बे 10,000 डेलिगेट्सफोरखौ जोङो गाजा गोमजायै बरायनो थाखाय बिथांमोनखौ आलासि सोंनो थाखाय बानजाय आफादा थाग थियारि जादों। बिभिन्न धरननि जोङो खामानि मावनो थाखाय थियारि जाबाय। जों आसा लाखिदों फैगौ जि बोसोरसालिया जथुम्मा मोजाङैनो जागोन। जोंनि बे डेलिगेट्सफ्रा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैगोन। बेनि अनगायैबो नेपालनिफ्राय थान्दै फैगोन,
बांलादेशनिफ्रायबो खायसे थान्दै नुजाफैगोन आरो बे वेस्ट बेंगलनिफ्रायबो जोंनियावहाय बाथौ सिबियारि थान्दै बिथांमोना फैगोन। बे लेखायै जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो जाहाथे सामलायहरनो हायो, बे माने बोसोरसालिया जथुम्माखौ जाहाथे मोजाङैनो खुंफुंलांनो हायो, बेनि थाखाय थागथियारि जादों आरो जोंनि रायजो राजाफ्रा, गरायसरनि रायजो राजाफ्रा जोबोद गोसो गुदुङैनो बै समखौ नेगासिनो दं।